गुड मॉर्निंग एवरीवन, कैसे हैं आप सब। आशा करता हूँ कि आप लोग अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। लोगोफोर दा मॉर्निंग टाइम दा थारुन रुदोंमोन बिनिफ्राय अमा गोरान बियो सामब्राम गुफुर लाखाबाय, पियाज बानलु दा बेखौ देनानै लानोसै आं। नायलांदो भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट दं। लोगो जाहैबाय माबा एवनाय ओंखाम, गाजर आलु आलु नङादांलै सरि आलु गाजर आलु ओमफ्राय ओंखाम एवदों बाजिया आंनि बे संनाय खुरैखौ नागिरबाय लोगोफोर नायलांबाय थादो। रेडि टू से आंनि साराया एबार बेखौ होनसै अमाखौहाय आं दा अमा गोरानखौ होबाय, बिनिफ्राय नैबेखौ होनसै। बारा एवबाय थाया, मानो होनबा थैफोरा ख्रेबखानायखा नालाय बेखौ एसे एवनानै लागानोसै। बारा एवथ'बाय थाला, एबार हरनोसै नमक, बेनिफ्राय हल्दी, उसके बाद जीरा बेखौ एवनानै लाग्रोनोसै। बेनिफ्राय सामब्राम गुफुर देनाय दंमोन, बेखौ हरनोसै। बेखौ सामब्राम गुफुर देनायखौ हरनानै एसे एवबाय, बिनि उनावहाय बेखौ आङो साना लानोसै। साना लानानै बिनि उनाव बेखौ हरनोसै, समबार होनोसै। नायदो गाइस, होबायानो नै आङो। एबार एसे दङ, बेखौ लखबनोसै। देखो मैंने सब डाल दिया यहाँ पे। दा एबार आङो एसे एरना होनानै खोबहाबथ'नोसै, एसे गोदौनायनि। बेखिनिखौ खोबथ'बाय, बिनि उनाव दसे गोदौथोंसै। ओरैजाय दङ नै भाजा आलु गाजर, बेखौ एवनांगौ। आलुआ फिसा फिसा आरोना, ओंखायनो आं खावसे हाखावदोंल' गेजेराव। बेखौ एवनोसै। दा बेहाय ओंखाम बहायग्रोनांगोन, मानो होनबाखि बिमाया माबायाव थांनो नागिरदों आरो गावनि स्कुलावहाय गथ'फोरनि एग्जाम जागासिनो दं नालाय, दा बेहाय थांनांगोन नालाय, ओंखायनो बिथिं ओंखाम बहायग्रोनोसै। बेखौ लास्टाव एवनोसै। स' गाइस, नै बियो गोदौगासिनो दं। बे गोदौफुबाय थानाय समावनो आङो गंगार दुन्दियाखौ खाना लायनोसै बेयाव होनो। दा नै गोदौगासिनो दं, दसे खोबहाबनोसै एसे। थ' बिदिब्ला गंगार दुन्दिया खानोसै। नैबेथिं ओंखाम जानबाय आं। दै होनानै जा मोजां जाखाबायलै नै थाजानो गलाब बिबारा सिगिला गोलावथारलै। गोलावानो जाबायथ', मोजां जाथारदों। ओरैजायलाय बानलु बिबार, मैथा बांगाल, सब मैथा। खाख'नोनो हालायला। ओरैबो हरैबो जेरै नायो ओरै नुखायो। जाथ्रासै जा मोजां बारखादों। जा मोजां राजा गोलाव जाखादोंलै माबाया गंगार दुन्दिया।
बेखौ दा सुनानै लानोसै इसको अब धोएंगे धोने के बाद यहाँ पर डाल बहुत अच्छे से खुशबू आती है ये देखिए पहले इसको लेखाखौ मानो दियालै माबा लिरफै नै मैया हाबा जाहैदोंमोन बिमाया बेखौ दा सुदों नै जोमग्राखौहाय माबायदि नुदों नै जोमग्रा हरफोर माबायदि नुदों कालारखौ अननानै कमेन्ट सेक्सनाव लिरना खोन्थाहरनोसै आरो लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करना है लोगोफोर अगर नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब ज़रूर करना लाइक देना शेयर करना दोस्तों के साथ मैं भी करूँगी तो गोदौगासिनो दं दसे उनावनो जासिगोन आरो दा मोनसे खारि संबावनांगौ नै ओंख्रिया खुसियाजों आलुजों संसै आङो बेखौ आं होबाय थाला लावद्रायो भिडिअआ बांद्राय लावद्रायबाथाय नायनो बायोना दा जासिगोनानो आं दाखिनिखौ बोखाथ'बाय दा ओंख्रिया एसे बुरजायैनो दोननांगौ जोंना लोगोफोर मानो होनबाखि 8 जन फेमिलि मेम्बार ना बुरजाथार जोंना नै जाबायानो एबार आं बेखौ हरसै गंगार दुन्दियाखौहाय हरबाय गैलियानो माथो गैलियानो हरबाय आं एबार दसे सम एसे दोनबावनोसै जिरा होबाय आरोना जिरा होनानै बांद्राय थाब खांजाया मानो होनबाखि मोनामो बेनि उनाव एसे साखिनोसै साखिनानै नायनायसै संख्रि नाङाबा एसे हरफिननोसै आरो जाबायानो नै आङो दा थारुनखौ नै हटकेसआव दोनबाय गुदुं थानायनि सुबा दा जानाय नङा मानसिफ्रा अमा गोरानजों थारुनजों याम्मी टेस्टि जाखाबाय स' एसेनोसै लोगोफोर मोजां मोनदोंबा दहाय सिगाङाव बुंखाबाय लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करना है या फिर 10 मिनट तो अब मैं अलविदा लेती हूँ दोस्तों दानी गुसुनसै आं बेखौ लाबाय थाला बाय बाय